2018 मायथाइनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै फोसावजानाय सोल्जार अफ हिउमेनिटी बान्थाखौ जादव पायंनो होनाय जाबाय। बिथांनो गासै 1 लाख रां बान्था महरै होनाय जादों, आर'नाइ होनाय जादों आरो गोबां होनाय जाबावदों। जादव पायं बिथाङा सासे मिथिंगा मोजां मोनग्रा मानसि। आंबो बिथांखौ बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिनाय जाबाय। जायफोर बिथांमोना आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, बिथांमोना अननानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ प्रेस खालामनानै हो, जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान गोदान भिडिअखौ बयनिख्रुइबो गिबियावनो मोननो हायो। बिथांखौ फरेस्ट मैन अफ इंडिया बुंनाय जादों। बिथाङा सासे मिथिंगा मोजां मोनग्रा सासे मानसि। बिथाङा गोबां हाजार हाजार बिफां गायनानै जोंनि मिथिंगाखौ समायना खालामनायाव जोबोर हेफाजाब होदों आरो बै बिफांफोरनिफ्राय मानसि माहारिया अक्सिजेन गेस मोननानै थांना थानायाव जोबोर सहाय जादों। बेनिखायनो जों गासैबो जादव पायें बिथां बायदि जाय जेसेबां हायो बिफांफोरखौ गायनांगौ। बिफांफोर थांनानै थायोब्लासो जों मानसि माहारियाबो थांनानै थानो हागोन। बे बान्थाया जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादजों फोसावजानाय 15थि बान्था। बेनि आवगायबो गोबां सुबुंफोरनो बान्था होखांबाय आरो आं बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लानायनि थाखाय